खुलुमबाय दिनैनि बे 6th एनुअल आर्ट कम्पिटिशन बा एक्जिबिशन जोहोलाव पार्कआव माने खुंनो लानाय बिथां खगेन बर'नि आर्ट स्कुलनिफ्राय बिथांनि आर्ट्स स्कुलनि मुङा जाबाय बड'लेण्ड फाइन आर्ट्स नावकाटा। दा जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै दिनैनि जा बे हाबाफारिखौ जोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहाथे जोंबो जोंनि गथ' खुदियाफोरखौ जाहाथे आर्ट्सआव होनानै गावनि रोंगौथिखौ माने दिन्थिनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों। जाहाथे बिथाङा बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंबाय थाथों आं बेखौ मिजिंथियो। आरो जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे गोजों लामाजों माने आर्ट्स लाइनाव थांनानै मोजां सासे आर्टिस्ट माने आर्टगिरि सावगारि एरखांगिरि बिथां जानो हाथों आं बेखौ मिजिंथिनानै दिनै बे माने एक्जिबिशनाव फैनाय जादों आरो माने बिगोमाफोरखौ लाना फैनाय जादों। खुलुमबाय, आं खगेन बर'। नैबे आंनि बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटि नावकाटा सेन्टाराव जमा लाना फैदों। आंनि जि बाहेराव ब्रान्स दं नावकाटा, सिनिगाव, बेटागाव, नलबारि, दावराइझार आरो दाखालिबावैसो थांनाय 2024नि जोबथा नभेम्बर डिसेम्बराव गोदानै खुलिहैदों बे सिनायकना आर्ट स्कुल आरो गंसे लाबावदों महिलापारा आर्ट स्कुल। बे गासै लानानैयाव गार्जेन बिगोमा बिमा बिफा ओमफ्राय आंनि आरिमु फरायसुफोरखौ लाना फैनानैयाव जों दिनै देग्लाय बोसोर गोदाननि 2025नि देग्लाय जानुवारिनि 5 खालाराव दिनै जोङो बे जाबांबारनि सिख्लायाव जोंनि 6थि खोन्दो आरिमु बादायलायनाय सावगारि बादायलायनाय खुंदों। हयथ' इंलिसाव बुंदों 6th एनुअल आर्ट एक्जिबिशन। बेयाव जों गासै सेन्टारनि आरिमु फरायसुलिफोरखौ लोगोसे बिगोमा बिमा बिफाखौ लानानै जोंनियाव देग्लायबो थांनायनि बायदि देग्लायबो जों मोजां खुंदोंनियाव दिनै हयथ' जों दा सावगारिखौ आखिजोब्बाय, जों बयबो गथायबाय। बेखौ माने आर्ट बादायनायखौ लानायनि थांखिया मा? नैबे आर्ट बादायलायनाय थांखिया जाबाय जोङो गिबिनिफ्रायनो जोङो 19 सननिफ्राय जोङो 7थि आर्ट एक्जिबिशन, 2थि आर्ट एक्जिबिशन, 3थि आर्ट एक्जिबिशन, 4थि आर्ट एक्जिबिशन, 5थि थांनाय बोसोराव 5थि जादों 2025आव। देग्लाय 2025 बोसोराव मायथाइ गोदानाव देग्लाय 6 जादों, माने 6th एनुअल आर्ट एक्जिबिशन माने 6थि खोन्दो आरिमु बादायलायनाय जादों। माने आं नुदों जे जोङो बोसोरे माने बे नैबे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बा तामुल डिस्ट्रिक्टनि जोंनि नैबे जाबांबारि सुक्लायावनो जोङो बोसोरे लानाय जादों। 7थिनिफ्राय जों दिनै 6थि बेयाव जों गथ'फोरखौ उन्दै गथ'फोरखौ जिमान माने ब्रान्स दङ, हमना ला बेटागाव, सिनिगाव, दावराइझार आर्ट स्कुल, महिलापारा आर्ट स्कुल, नावकाटा, नलबारि, खाग्राबारि आर्ट स्कुल गासै गथ'फोरखौ जों उन्दै गिदिर गासैखौबो जोङो बेयाव माने मथा मथि 80 जन 90 जन 100 जन सायाव जों गथ' लाना फैदों। बेयाव बादायहोदों, माने बेयाव जोङो बोसोरे माने बादायबाय थायो। माने गासैबो अबिगथा जाथों होननानै बिमा बिफाफोराबो नुनानै मोजां नांदों आरो गथ'फोराबो आखिनो हायाब्लाबो क्लासाव जोङो दिनै गथ'फोरखौ आखिहोनो हादों। माने गासैबो गथ'फोरानो आरिमु फरायसुलि गथ'फोरानो गासैबो सावगारि मोजां जादों। उनाव भबिष्यतआव मोजां जाथों, रोंबावथों होननानै जों माबादों। गथ'फोरखौ मानो आर्ट होनांगौ नोंथांनि बादिब्ला? आर्ट होनाय जाहोना आंनि बादिबा बेनो, माने गथ'खौ एक्सुवेलि जोनोम जाखांनायनि उननि बा 6 बोसोरनिफ्रायनो आरिमु आखिनायाव बा सावगारि आखिनायाव एडमिसन होनांगोन, मुं होनांगोन। मानो होनबा फरायनायजोंनो लोगोसे जोङो 6 बोसोरनि गेजेराव जों फरायनायखौ एडमिसन होगोन। आरो जोङो मा खालामो बेयाव उन्दैनो गथ'फोरखौ जों बे समावनो जुदि सावगारि आखिनाय बा बादायलायनायखौ जुदि होयोब्ला बै फरायनायाव आखर लिरनाया एसे माने हेल्प जायो आरो माने बेस्थ' थायो। आरो माने सावगारि मोनसे थाइसे आपेल आखिगोन, थाइसे आंगुर आखिगोन, बे आखिनाय लोगो जुदि आखियोब्ला माने गथ'आ मोजां मोनगोन आरो फरायनायजों लोगोसे। हमना ला दिनै आं फरायदों, मोजां फरायदों, आं आरो सावगारि आखिगोन होननानै सावगारि आखिनायाबा माने मोजां आरो गोसोआव थाजिम थायो, थोंगोर थायो। माने आरो अन्य क्लासआ जोंनिया सुनिबार रबिबार जायो, माने बायदिसिना आर्ट स्कुलफोराव जोंनि अल इण्डियाआव सुनिबार रबिबार बांसिन जायो। नाथाय नैबे आंनि ब्रान्सआव आंनि स्कुला नैबे बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिया जोङो 24 बोसोर रानिं जाबाय, देग्लाय 25 हाबबाय। बेयाव आङो मा खालामदों गथ'फोरखौ माने सुनिबार रबिबारनि बादै नङा, अन्य समबार, मंगलबार, बुधबार, बिस्थिबार जेरावबो बेलासि क्लास लानाय जायो। थारमाने गथ'फोरखौ माने आंनि गोजाननि नावकाटानि मानसिबाबो माने आङो
आंनो दैदेङो स्कुलखौ दैदेननोबाबो माने गोजान गोजान दाब दाब जायगायाव लानाय जायो जायखिजाया माने खुदियाफोरखौ थारमाने आर्ट सोलोंनो होनांगौ नंगौ दिनै नैबे जों दा जानानै थांबाय 6th एनुवेल आर्ट एग्जिबिशन माने दथि खोन्दो आरिमु बादायलायनाय दिनै जोंना लासै लासै माने जोबनो फैबाय दायोनो जों जोबसिगोन ओंखायनो गासैबो आंनि बोसोर गोदानखौ लोब्बा लाखिनानै 2025 मायथाइयाव जानाय 6th एनुवेल आर्ट एग्जिबिशनखौ खुंनो थाखाय जोङो लाबाय नाथाय जोङो गासैबो गार्जेन स्टुडेन्ट फैबाय जों मोजां मोजांनि सावगारि आखिबाय दिनै नोंथांमोन गासै रायजो राजाफोरखौ जोङो खुलुमनाय थाबाय जों नावकाटा फाइन आर्ट ससाइटिनिफ्राय फैदो आंनि फिसाजोआ दिनै आर्टआव 4 बोसोरानो जाहैबाय बहुत मोजां मोनदों दिनै आर्ट फाइन आर्ट माबा ससाइटिनिफ्राय बेयाव खाबु होनायनि थाखाय बिराद बहुत मोजां प्लेसाव होनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाहैबाय आरो बिदिनो भबिष्यतआवबो मोजां मोजां जालांगोन होननानै बेखौ आसा खालायो आरो নমস্কাৰ আমি নাওকাটা বড়োলেণ্ড ফাইন আৰ্ট ছ'চাইটিৰ পৰা ইয়াতে মানে প্ৰত্যেক বছৰে হয় এবাৰ 6ষ্ঠ বাৰ্ষিক আৰ্ট কম্পিটিশ্যন হৈছে আমি তাতে নিজৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক আনিছোঁ আৰু মানে কি পাৰদৰ্শিতা দেখুৱাব পাৰে নাজানো মোৰ ল'ৰাটোৱে 3 বছৰে শিকিলে মই নিজে ভাবোঁ আৰু মানে তেওঁ বহুতখিনি শিকিব পাৰিছে বুলি ভাবোঁ আৰু বছৰে বছৰে মানে নতুন বছৰত ফুৰাও হ'ল এটা কম্পিটিশ্যনো হ'ল মানে ভাল লাগে আৰু আনি কিনে আজিকালিতো দেখিছো মানে ল'ৰা ছোৱালীবিলাক খুব মানে মোবাইলত ব্যস্ত থাকে আপুনি কি ক'ব মোবাইলত ব্যস্ত নাথাকে বুলি ক'ব নোৱাৰি নাথাকে বুলি ক'লে ভুল কোৱা হ'ব বাৰু তাৰ মাজতে বাকীখিনিও মানে আগবঢ়াই লৈ যাব চেষ্টা কৰোঁ আৰু গাৰ্জেন হিচাপে কিমানখিনি সফল হ'ব পাৰোঁ এইটো নাজানো ভৱিষ্যতে আপোনাৰ ল'ৰাটো মানে ভাল মানে ছবি অঁকা বা আৰ্টিষ্ট মই বিচাৰোঁ আৰু ভাল এজন আৰ্টিষ্ট হ'ব বুলি ভাবোঁ আশা কৰোঁ কিন্তু পাৰে নে নোৱাৰে সি তাৰো নিজৰো চেষ্টা লাগিব সেইটোৱে আৰু মোৰ নাম মৃদুস্মিতা ৰাভা ক'ৰ পৰা আহিছা তোমাৰ গাঁওখনৰ নাম কি স্কুলখনৰ নাম কি মোৰ স্কুলৰ নাম চিনিগাঁও আৰ্ট স্কুল এতিয়া ছবি অঁকা কিমান বছৰ হ'ল তুমি শিকা 2 বছৰ 2 বছৰ হৈছে তুমি আঁকিব পৰা হৈছা ছবি আঁকি ভাল লাগে নে বেয়া লাগে ভাল লাগে পিছত ছবি অঁকা এজন ডাঙৰ মানে আৰ্টিষ্ট হ'ম বুলি ভাবিছানে खुलुमबाय बबेनिफ्राय फैदो आं महिलापारा खैराबारिनिफ्राय फैदो दिनैनि खगेन बर' सारनि बे 6th एनुवेल आर्ट एक्जिबिशनाव जोंनि गथ'फोरखौ गावनि सावगारि एरनायनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनायावहाय लाबोनो मोननानै आं दिनै जोबोद खुसि जादों जोंनि गथ'फोरा जेन बे सावगारि एरखांगिरि जानानै उनावहाय गिदिर मानसि जालांनो हायो बेनि थाखाय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय बेसेबां बोसोर जाखो माने बे आर्ट एबा आरिमु सोलोंनाया दासो जागायजेनदों जोंनिया देग्लायसो खुलिजेनदों जोंनि महिलापारा गामियावहाय बे आर्ट स्कुलखौ ओमफ्राय उनाव माने मोजां सोलोंनो हागोन होनना सानो ने मोजां सोलोंनो हागोन होननानै आं आसा खालामदों